दिनै थारैनो जोङो खोब गोजोननाय मोनदों जे नैबे ब्रह्मज्योति दावखा गाबनाय हाल्दैबारियावहाय क'क्राझार जिल्ला ब्रह्म धर्म आफाद आरो सा क'क्राझार ब्रह्म धोरोम आफादनि जुथाइ बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फुंनि 8 रिंगानिफ्राय बेवहाय हाबाफारि लानाय जादों। बेनि उनाव जोबनायावहाय थांनाय 2 मेआवहाय रुंसारि जालांनाय रुंसारि आचार्य अमरेन्द्र ब्रह्मनि बिथांनि गोसोखांथियावहाय जे जोंमा बिसम्बि बेवहाय बेखेवनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों मोनसे हान्जाया बाहागो लाफैदों आरो खोब गोजोननाय मोनदों। जों मिथिगौ रुंसारि आचार्य अमरेन्द्र ब्रह्मआ बिथाङा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि बिबान लानानै खामानि मावबोदों। बिनि सिगां क'क्राझार ब्रह्म धोरोम आफादनिबो बिथाङा 2-3 आफादगिरि महरै बिथाङा खामानि मावदों आरो देबोरगाव गोजौसिन हायार सेकेन्डारि फरायसालिनि बिथाङा सासे बारग' फोरोंगिरि। बिथाङा जे बर' हारियाव जेनोखि धोरोम बिथिंजों लोगोसे सोलोंथाइ समाज फोसावनायाव जेरैबायदि बिहोमा होलांबाय थारैनो जोङो बर' जाथिनि थाखाय बियो खोब बाख्नायथाव आरो बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालायनायाव थारैनो बर' जाथियावहाय जोङो सुख'हो हायै खहा जादों होननानै जों सानो। दा बिथाङा गोबां बिथिङावहाय जड़ित दङ। दायो मोनसे सावरायनाय हाबाफारिया सोलिबाय थानाय जादों। बिनि गेजेरजों आं बेखौनो मिजिंथिदों जे दिनैहाय जे जोंमा बिसम्बि बेवहाय बिथांनि माखासे लिरबिदां गासै 4 लिरबिदांखौ बेवहाय सेबखांनानै होनाय जादों आरो बे लिरबिदांनि गेजेरजों बिथाङा बर' जाथिखौ धोरोमनि गेजेरजों जे माब्रै आदर्श जाथि हिसाबै दानायनि बेवहाय गोबां माखासे बाथ्राफोरा हाबनानै दङ। आं सानो बिथांनि जे बर' जाथियाव धोरोमनि गेजेरजों बिहोमा होलांनाय बेयो अरायबो थांनानै थाथों आरो जोंनि जे दानि जे लाइमोन यां जेनेरेसन बेखौहाय फल' खालामनानै इयुनावहाय आवगायलांगोन आं बेखौनो मिजिंथिनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां उन्दै गथ'फोरनि जागायजेननाय